खुलुमबाय बयखौबो दिनै आङो फैबाय नोंथांमोननो दिन्थिनो नैबे जोंनि बङाइगाव डायसिसनि काथलिक धोरोमनि 7th एनुअल डायसिसन इउकारिस्टिक प्रसेसन दा हाबाफारिया माबायदि जादों बेसेबां रोजा रोजा सुबुंफोर बेयाव ज' जादों गासैखौबो नोंथांमोना नुलांगोन नायलांबाय थादो आं दा गसंनानै दं नैबे नेशनेल हाइवे 31C बा हरै थाबाय नैबेयो जाहैबाय सेन्ट आगस्टिन हस्पिटाल दा बेनिफ्राय नैबे सेन्ट आलासु सेमिनारि बेयावनो जादों हाबाफारिया दा नैबे हाइवेआनो एसे माने माखासे एसे बाहायजानाय जाबाय हाइवेआ नैबे नेशनेल हाइवेआ मानो होनोब्ला बेयाव जोबोद गिदिर जथुमा जादों बे हिसाबैनो दा भलेन्टियार्सफ्रा मेनटेन खालामगासिनो दं गाइड खालामगासिनो दं यो मोजाङै आयं मोजाङै दा हाबलांनि दाखालि गैयामोन बेयाव मोनसे बानायना दोनबाय मोनसे मेन गेट 7 डायसिसन एनुअल इउकारिस्टिक प्रसेसन 2022 दिस इज अफ बङाइगाव डायसिस प्रभु आप लोगों के साथ हो और आपके साथ भी किया करो Hallelujah, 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 Prabhu Yesu.
जेब्ला जागायबाय प्रसेसन एबा हानजा सुरनाय हाबाफारि आरो एसे मास्क गानना लाबाय हाद्रि जागोन ओमफ्राय सान्दुं गोसा सानग्लासजों दाननायनि भलेन्टियार्स बिराद हेफाजाब होदों दा गोबां मानसिफोर ओंखारबोगासिनो दं ओंखारबोबाय थागोन गासै काथलिक धोरोमारिनि सुबुंफोर गुबुन गुबुन पारिसफोरनिफ्राय नैबे बङाइगाव डायसिसनि नैबे हानजा सुरनाय हाबाफारियाव नैबे अर्डाराव खारगोन बे गासैबो पारिसफोरनि नाम माने गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवहाय बिदिनो मोनथाम मोनब्रै पारिस थायो एरिया काथलिक धोरोमाव बेखौहाय पारिस होननानै बुङो दा बेबायदियै नै गासै दङ नैबेवहाय 36टा पारिसफोर आरो बे जाबाय बागानपारा सेन्ट थमास चार्च बागानपारा Balanguri Paris. Basugao.
Nolbari Paris, Kokrajhar, Balagaw Paris Global, di Jungle Comedy. Balamguri Paris. আপোনালোকে অলপ সোনকালে খোজ কাঢ়িবলৈ অনুৰোধ কৰা হ'ল। Volunteers are not supposed to stay by the roadside. They are supposed to stay with their group. Please don't wait over there. You come to your group. Boroni kalsarabu su dong mater. Manam? John Blocks, dede. Kamal. Kap. Shit, ne khawale. Dede. Manas Basbari, Paris के पीछे मसलपुर San Francisco पीछे नॉलबारी पारिस लाइन में आएंगे और आप लोग सिर्फ लाइन में मत जाइए, आप लोग गाना गाए, प्रार्थना कीजिए, प्रभु यीशु को प्रशंसा करते रहिएगा। इन्हें नडी मानवनोतान गोबाबा और बया मिश्रा कोई नौर बुन कना सुबन कटा लाइन ते खाली तलाम मतो तो बा बिचकोम बन बिनती आर बन ओढ़े प्रभु यीशु बन ओढ़े सरावे मा नानी इबारे देखो इबारे इन्हें का फूल गिला देखा मनास बांसबाड़ी पारिस आगे चला गया, उसके पीछे पीछे मसलपुर है, मसलपुर के बाद नौलबाड़ी, उसके बाद न्यू बोगाईगांव पारिस भावलागुड़ी, उसके पीछे नॉर्थ सालमारा पारिस, नॉर्थ सालमारा पारिस, नॉर्थ सालमारा के बाद में पानबाड़ी पारिस है, पानबाड़ी पारिस के बाद सोराइबिल पारिस, सोराइबिल पारिस। प्रार्थना करते रहिए लाइन में। जब को तुमदा टमाको पे ना सिनी पे रुई पे और प्रभु यीशु उड़े सराव पे बादशाह डिस्नी सुबन कटा पारिस बेन लास्ट अकॉर्डिंग टू अल्फाबेट 36 Tunggubari Paris. नैबे गोदानै बेबायदि डेकोरेशन नुफैबाय नैबे हाबाफारिनि थाखाय नैबे मेन थीम नो एंट्री होदों नैबे माने हियर इज योर किंग नै स्टेज की ओर आ जाइए।
সোনকালে আহিব ইয়াতে কেক বনোৱাৰ দৰকাৰ হৈ পৰিছে